न' गैयैखौ नुनानै सासे सुबुंनो न' लुनानै होदों समाज सिबियारि चन्दन बसुमतारिया। सिगां समाव रायजो राजाफोरखौ गावनि रां गारनानै गुबुन गुबुन समाव मदद होबोनाय बायदिनो फिन सासे सुबुंखौ मदद होदों गसाइगाव ओनसोलनि समाज सिबियारि चन्दन बसुमतारिया। गसाइगाव मुखुमानि सिङाव थानाय जिरामपुर गामिनि अरन नार्जारिनो न' गैयैखौ नुनानै गंसे न' लुनानै होयो चन्दन बसुमतारिया। सिगां समाव रायजो राजाफोरखौ जेरै मदद होबोदों बेबायदिनो उननि समावबो रायजो राजाफोरखौ मदद होलांनो नाजाबाय थागोन होननानै बुंथिदों चन्दन बिथाङा। गुबुन फारसेथिं गावनो बेबायदि न' लुनानै होनायखौ लानानै गोजोननाय फोरमायो अरन नार्जारिया। माने बिथाङा जे गैयैखौ नुनानै गोबां मानसिनो लुना होदों बेबायदिनो आंनोबो लुदों। लुनानै दिनैहाय कमप्लिट जाबाय, दिनै बेखेवबाय। बेनिखायनो आङो बिथांखौ हाजासे हामबाय होयो आरो इसोराबो बिथांनो आरो बिनिफ्राय बांसिन होबावथों आरो गोबां मानसिनो मावलांनो हाबावथों। गावनि जिखिनि दं बिनिफ्राय बुहुत मानसिनो आरो फेहेरलांबावथों, इसोरनि मोजां मावथों, इसोरनि बोर मोनबावथों, बेखौ आं आसा खालामो। नङा, जों मिथिनो मोनदों गोबां मानसिनि बेबायदि लुगासिनो मा बुंगोन? औ, गोबां लुदों, लुफ्रामनाय दं आद्रा आद्रा आरो गायसननोबो गोबां लानाय दङ। दा नामखौ आं गोसोआव गैजोबा, जिखुनु लुदों, आंबो थांबाय। सराइबिलावबो गंसे कमप्लिट जाबाय, रामदेवआवबो लुगासिनो दं गावनि जायगायावनो, कमप्लिट जाबाय आरो गंसे गायसननानै दं। बेबायदिनो गोबां दं, सोरनोबा साइकेल, सोरनोबा दख'ना बायदिसिना, बर'दिनाव, फुजायाव बेबायदि गोबां मानसिनो गावनि दंनायनिफ्राय सेल्फ रानलाबायो। रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावदों।